खृष्टान फोथायनायनि आब्रुथिया गोमालांबाय खृष्टान फोथायनायनि आब्रुथिया गोमालांबाय आरो नैबे शास्त्रआव होजानाय जेनाखि बोसोन बे शास्त्र जे बाइबेला जोंनि जिबननि पद दर्शक लामा दिन्थिग्रा बेयावनो गासैबो जोंहा थोजासे आग्लाय बिग्लाय दंजोबो बिनि फोरोंनायनिफ्राय जोङो दोरोदबाय आरो बिनि जायगायाव सांसारिकता दुनियादारि जेखौ हिन्दीयावबो जों बुङो संसारनि आखल आखुथायासो जोंनि खृष्टियान न'खरफ्राव जायगा लाफैबाय फोथायनायनि जे आब्रुथिया थानांगौमोन दैखोनथिया थानांगौमोन बेबो गोमाबाय आरो लोगोसे नैबे गोथार बाइबेल शास्त्रआ जे खृष्टियानफोरनि आंगो मोनसे बाहागो एंगार हायै मोनसे अंश जानांगौमोन बेखौबो जोङो नागारलांबाय दा बिनि थाखाय आथिखालाव जोंनि खृष्टियान न'खरफोरनि गोग्लैनाय बायफ्रुनाया जाबोबाय खृष्टियान न'खरफोरनि गोग्लैनाय आरो बायफ्रुनाया बेजोंनो फैबाय जायनि थाखाय जोंनि खृष्टियान न'खरफोराव खृष्टियान आखुथाया गैलिया गोमालांबाय फोथायनायनि सर'फ्रा जोंनिया गैलिया गोमालांबाय बे जोबोद दुखुनांथाव बिसय आरो बेखौनो दिनै सैताना नाम्बार 1 एटेम्प्ट हिसाबै लादों सैताना नाम्बार 1 एटेम्प्ट हिसाबै लादों 1 नम्बर जुजिनायनि सैताननि मावनायनि बिसय बेयो मा मानसिफोरखौ जिउआव खंख्ला खालामनाय मानसिफोरखौ जिउआव रानज्रिं होनाय सासे मानसिया जन्दिस जायोब्ला बे गोबाव दिन जोरनो हाया जन्दिस जायोब्ला बोलो गैयै जायो आरो जेब्ला जन्दिसआ जाफैबाय बेजों लोगोसे टाइफयड बेजों लोगोसे बायदिसिना बेमारा आरोबाव साबदेरबावो आरो बेनो बे मानसिखौ थैनायसिम लांनो हागौ सैताननि जुजिनाया बेनो जेराव मानसिफ्रा आत्मायाव थुलुंगानानै दं जिउआव सिरि मोननानै दं बिसोरनि गेजेराव माब्रै आं बिसोरनि जिउखौ गाज्रिनि थिङै नंखायनि थिङै इनायनि थिङै आं माब्रै लांनो हागोन जेन' बिसोरो थार फोथायनाय थार जिउखौ लानानै इसोरखौ बाख्नायनो हाया न'खरा जेन' असान्ति जायो न'खरा जेन' बायफ्रुयो हौवा हिन्जावनि गेजेराव फोथायनायानो जेन' गोमोरलाङो जोहोलाव सिख्लाफोरनि गेजेराव बिसोरनि जिबननि जेनाखि गोथारथिया थानो नांगौ बे गोथारथियाबो जेन' मा जालाङो कलंकित जालाङो दाय गोनां जालाङो कलंकित जायो नेवसिजानाय जेन' जायो नेवसिजानाय जायो बेखौनो सैताना नागिरगासिनो दङ आरो संसारनि दिनै बयनिख्रुइ देरसिन समस्या बेनो स्पिरिचुअल एम्पटिनेस होननानै बुङो इंलिसाव स्पिरिचुअल एम्पटिनेस जिउआव रानज्रिंलांनाय मोदोमाव जोंनिया जोबोद माबाफोर जाबोदों मोदोम देरनायखौथ' बुंना नांखालिया खुब साधारन बाथ्रा जाबाय बयबो मोदोम देरफुनायाव दंजोबो आरो रावबो हामलाङा बांसिनानो फुंख्रुबनायाव दं मोदोमनि बाथ्राखौ लाब्लाबो जौगालांबाय आरो जोङो गोबां रायज्लायखांबाय आं बेफोरखौ लाबोदिया मबाइलनि जुगाव जोङो देरहाबोबाय माने दावगाबोगासिनो दङ रां बायदिसिना बाहायनायाव जोङो दावगाबोगासिनो दङ आरो कम्पिउटारनि इलेक्ट्रनिक जिनिसफ्रावबो जोङो दावगाबोगासिनो दङ नाथाय बेफोर गासैनिबो दावगाबोनायाव जोंनि जिउआ रानज्रिंलांगासिनो दङ मानोना जिउनि बिथिङाव जोङो रावबो सिन्था खालामनो गोसो गैयै जालांबाय गोसो गैलिया जोङो जिउनि बिथिं आंनि जिउआ माबोरै बासायजागोन आङो माबोरै जिउआव इसोरनि खाथियाव थानो हागोन आंनि न'खराव माबोरै इसोरनि बाथ्राया जायगा मोनगोन आङो माबोरै प्रार्थना खालामै खालामै आंनि इसोरनिफ्राय गोजान जानाय फिसाखौ आङो माबोरै इसोरनि खाथियाव लाबोनो हागोन बेफोरबायदि साननायफ्रा जोंनिफ्राय गोमालांबाय बे सैताननि मावनाय जोहोलाव सिख्लाफोरनि जिबनावबो कलंकखौ लाबोनो नागिरबाय एसेयावनो बिसोरो गोग्लैग्रा जालांबाय संसारनि लुबैनाय संसारनि मोदोमनि लुबैनायफोरखौ हमथानो हायि जाबोबाय बेनिखायनो गोग्लैगासिनो दं बेखौनो सैताना नाजादों आरो सैताना जोबोद देरहानाय मोनदों नाथाय जोङो माबोरै बेफोरखौ फेजेनगोन खृष्टान अनलायग्राफोर जों बेफोरखौ माबोरै फेजेनगोन बेनिखायनो जोङो दिनै जिसु ख्रिस्टनि माखासे आदर्शखौ नायहरनानै जोङो जुदि बेखौ गावनि जिबनाव जायगा होयोब्ला गमामा
जों बेफोरखौ फेजेननानै गुबै खृष्टियान जेनाखि आब्रुथि दङ बे गुबै खृष्टियान आब्रुथिखौ जोङो फोथांफिननो हागोन आरो दुलाराय बे फैलाव बुहुमनि गेजेराव जोंबो गोख्रों मोनसे गोथांनि आरो जोबनाय गैयै जेनाखि जिबन आरो गोजोननाय बिनि मोजां सायख' होग्राफोर जों जानो हागोन। बेनिखायनो आंनि खावलायनाया बेनो जों 1 नम्बराव मार्कुसनि 1:35 जिसुआ जेरैबायदि खालामदों फुंजानि समाव बियो सोलोंग्राफोरखौ नागारनानै दाउसिन दाउला सिरि मोननायनि सिगांनो निर्जन हाजोआव थांनानै बियो प्रार्थना खालामहैदों इसोरजों जगाजग खालामहैदों आरो बिनिफ्राय लुकनि 6:12 बुंदों हरसे माने जिसुआ निर्जन जायगा रावबो गैयै हाजोआव थांनानै हारसिङै बियो इसोरजों सम लाहैदों। लुकनि 6:12 हरसे माने होनदों मार्कनि 1:35 बुंदों फुंजानि सिखारनानै बे हाजोआव थांदों आरो इसोरजों बियो सम लाहैदों इसोरजों बियो रायज्लायदों इसोरा मा बुंनो गोसो जादों बेखौ बियो खोनासंदों दा बेनिखायनो प्रार्थना होननाय जिनिसा जोंनि जिबनाव जोबोद गोनांथार प्रार्थना होननाय जिनिसा जोंनि जिबनाव जोबोद गोनांथार बे प्रार्थनाखौ जिसुआ गावनो संसारनि गेजेराव बयनिख्रुइ बेस्थसिन मानसि जिसुआ बियो इसोरखा गावनो इसोरनि फिसा अब्लाबो प्रार्थना खालामनांगौनि थाखाय जिसु ख्रिस्ट'आ सम होदों प्रार्थनाया नांथारगौ बिनाया नांथारगौ बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बयनिख्रुइ बेस्थसिन मानसि जाब्लाबो हरसेमानिबो बे प्रार्थना खालामदों फुंबिलियाव सिखारनानैबो थांनानै बे प्रार्थना खालामदों बेनिखायनो 1 नम्बराव जोङो प्रार्थना जिबनाव फैफिननो नांगौ 2 नम्बरा जोंनि बे बाइबेलनि बोसोनखौ फरायनायजों मानोना गितफोरनि 119नि 9 पदआव बुंदों जोहोलावफ्रा गावनि जिबनखौ माबोरै दागोन इसोरनि बाथ्रा बायदि थाबायनायजोंसो होनदों इसोरनि बाथ्रा बायदि थाबायनायजोंसो गितफोरनि 1 नम्बरनि 1 आरो 2 पदआव नायोब्ला बेयाव जों नुनो मोनो जे जाय मानसिफ्रा इसोरनि बाथ्रायाव सान हर देहेन खालामो इसोरनि बाथ्रायाव जायफ्रा सान हर देहेन खालामो जहननि 5:39 पदआव बुंदों बाइबेलनि बाथ्राखौ नोंसोरो फिट बिजिरनानै नागिरदो मानोना बेयावसो बासायजानायनि बाथ्रा दं बाइबेलावसो बासायजानायनि बाथ्रा दं बेनिखायनो इसोरनि गोथार शास्त्रनि बाथ्राफोरखौ नोंसोरो फिट बिजिरनानै नायदो फिट बिजिरनानै नायदो आरो बे बाइबेला जोंनि थाखाय मानो नांगौ गांनैनि तिमथि 6:16 आरो 17 पदखौ फराय बाइबेला जोंनो मानो नांगौ बाइबेला बेसेबां बोलोगोरा एब्रायनि 4:12 पदखौ नायदो फारनै गोबौ थुंग्रिनि समान बे गोथार शास्त्र बाइबेला बेनिखायनो बे बाइबेला कलसाइनि 3:16 पाउला बुंदों इसोरनि बाथ्राया नोंसोरनि गोसोआव नोंसोरनि जिबनाव आग्लाय बिग्लाय थागोन इसोरनि बाथ्राया जेब्ला आग्लाय बिग्लाय थागोन मानसिफ्रा गोथांनि बिसय पापनि बिसय बासायजानायनि बिसय जेब्ला सोंगोन जोंनियाव अब्ला बिसोरनो उत्तर होनो हानायनि जोंहा गोबां इसोरनि गुन जोंनियाव थागोन बेनिखायनो बाइबेल फरायनाय प्रार्थना खालामनाय आरो इसोरखौ प्रशंसा खालामनाय नैबेफोरबायदि जिबनखौ गांसेनि तिमथि 4:7 आरो 8 पदआव जेरैबायदि बुंदों बेफोरखौ जोङो दिनै गावनि जिबनाव सर' खालामदोनि मोदोमनिबो जोंनो सर' नांगौ मोदोमाबो जोङो फिट फाट थानो हायो स्कुलाव बेनिखायनो फिजिकेल ट्रेनिं पिटि क्लासखौ होनाय जायो जेन गथ'फ्रा मोदोमाव थिग थानानै मोजां स्टाडि खालामनो हायो फुंबिलियावनो इंलिस स्कुलाव फरायनाय गथ'फोरखौ बेरायनो लाङो फुङावनो 4:00-5:00 समावनो गथ'फोरखौ बिसोरो लामायाव मार्चिं खालामहोयो मानो मार्चिं खालामहोयो जेन गथ'फोरनि शरीर बे मोदोमा देहाया जेन सुस्थ' थायो आरो फरायनायाव बिसोरो ध्यान होनो हायो बेनिखायनो मोदोमनि सर'खौबो जोंनो नांगौ आरो बेजों लोगोसे जिउखौ गोख्रोङै दानो थाखाय जों आत्मिक माखासे अभ्यास माखासे सर'खौबो जोंनो नांगौ बेखौनो बुंदों गांसेनि तिमथि 4:7 आरो 8 पदआव बेनिखायनो जोङो सर' खालामदोनि इसोरजों लोगो लानांगौनि थाखाय आरो बेखौनो आं दहाय फरायदों जे फोरबोखौ लामा नायदो फोरबोनि फैफिनगोन समा जोबोद खाथि जाबाय एब्रायनि 10:35 पदखौ आं गोबां जायगायाव बुंबोबाय एब्राय 10:35 पदसिमनि बाथ्रा जिसुआ गोख्रैनो फैफिनगासिनो दं
गोख्रैनो फैफिनगासिनो दं नाथाय बुंदों आंखौ फोथायग्रा मानसिफ्रा धोरोमियाफ्रा फोथायनायजोंसो गोथाङै थागोन धोरोमियाफ्रा फोथायनायजोंसो गोथाङै थागोन खिन्थु नोङो फोथायनायनिफ्राय दोरोदोब्ला आं बेखौ हामजानाय नङा जोङो फोथायनायनिफ्राय दोरोदब्ला इसोरा बेखौ हामजानाय नङा बेनिखायनो फोथायनायाव जों गोगोमै गसंथादों फोथायनायाव जों गोगोमै गसंथादों बेखौनो इसोरा हास्थायदों जोंनिफ्राय जोङो जेन बे बिसयखौल' मोजाङै गोसो होयो आरो दहाय सेंग्राफ्रा गावसिनि मेथाइयाव रोजाबदों नाङा नाङा सना नाङा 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 रुपा नाङा सना आरो रुपाखौ नाङाब्ला बिनि बदल जोंहा मा दं सना आरो रुपानि बदल सनानिख्रुइबो दाम गोसासिन रुपानिख्रुइबो दाम गोसासिन इसोरनि बाथ्रा जोंनि आखायाव दं इसोरनि बे नामा बिनिख्रुइबो जोंहा बोरग्रासिन दङ ना बेबायदि बुंनाय बाथ्राफोरखौ फोथायग्रा आरो खोनासंग्राफ्रा आरो बेयाव लिरनायफोरखौ लाखिग्राफ्रा बेसे रंजानाय मानोना बोथोरा खाथि जाबाय नुजाजानायनि एबायथा चिनपटनि बाथ्रा जायफ्रा बेखौ लाखिथाबगोन बिसोरसो बोर होजागोन जायफ्रा इसोरनि बाथ्राखौ गोसोआव लाखिथाबनाय नङा बिसोर बोर होजाग्रा जानो हानाय नङा बेनिखायनो जोङो लामा नायनानै थादोंनि सिरि मोननानै थादोंनि इसोरनि गोजोननाय आरो इसोरनि बोरा जेन' जोंजों लोगोसे थानाय बायदि आरो फोरबोखौ लामा नायनानै थानाय मानसिफोरनि थाखाय बिमाफोरनि थाखाय जे मेथाइखौ सुजुदों बेखौ रोजाबफैनो खावलायनाय जाबाय